नालाय सोरनि फन जालायखो नायनांगौ Halo, no raw bagian nama. Kerja aku nunggu Eko bodo dengan jenis karya. Kerja aku nunggu mana itu bor? Jam office ni berapa? Ang SP, holder. Nang apa yang rapi? Karena mana itu bor? Nunggu jirain hagan. Nunggu jirain. नोंथांनिसिम कमप्लेन फैदों आरो जोंनि अफिसाव नोंनि कमप्लेना थांदों नोंथांखौ खोनानो मोनदों उन्दै बैसोआव हाबा जाबाय होननानै दा बेनिखायनो नोंथांखौ जों आसामनिफ्राय बिसिम नागिरफैदों बेंगलरसिम नोंथांखौ जोङो खोनानो मोनदों उन्दै बैसोआवनो हाबा लानानै खारखुमाबोदों होननानै नाथाय नोंथाङा नोंथांनि हिनजावखौ दिन्थिनो हागोन आरो बिसि गिदिर हिनजावखौ दिन्थिनो हागोन जोंनि अफिसाव दानो नोंसोरखौ लांनो होननानै जोंखौ दैथायहरदों गोजौनिफ्राय आरो आं सासे एसपि हिसाबै आं बे खामानिखौ मावनो गोनां जानानै फैदों बेखायनो नोंथांनि हिनजावखौ दिन्थिनांगोन बेयावनो आरो उन्दै बैसोआव हाबा लानानै नोङो फैदोंनो बेखायनो जों नोंनिसिम नागिरै फैनाय जादों जागोन बिदिबा आं हिनजावखौ दिन्थिनो हागोन नोंथांनो आरो खोनानो मोनदों नोंथाङा खय बोसोरनिमोन आं 15 बोसोरावनो हाबा लादों 15 बोसोरावनो हाबा लाखुमादों आरो बिबो बेंगलरावसो खारना फैदों नोङो हा बेथ' आयेनावनो गैया नों बोरै लाना फैनो हाखो नोङो माबा नोंनि हिनजावा लेंहर 15 बोसोरावनो हाबा लादों नोङो
Anjali, सारमोन फैदों नै। जोंखौ सोर फैदों? अ बिसोर होनबालाय हिनजावाबो हल्दार माखौ मोखांलायदो लाना फै Baik, गसंनानै था। नोंसोर होनबालाय बिसिम खारनानै फैदों नोंसोरो आरो नोंसोर नों बबे गामिनि नों बबे गामिनि आंनि गामिया सान्थिफुर नोंनालाय आंनिया दुनाबारि होमबाथ' नोंसोर जरि खालामनानै बाहाय फैदों सानैजों उन्दै बैसोआवनो हाबा जादों नोंसोरो बबे आयेनाव नुफेरा जों नोंसोरखौ बेखायनो नागिर फैदों बबा नोंसोरो गासिखौबो नोंसोर जेलाव लांजोबगोन जों बिनि थाखायनो गासिबो इनकाउरि खालामजोब्बाय आरो जों बे बेंगलर एरियायाव गासिबो नागिरजोबगोन जों बेखौ बिनि थाखायनो फैजोबदों माथो मोखां नायगोन उन्दै बैसोआव हाबा लानायखौ हो खय बोसोरमोन नोंहा खय बोसोर जाखोमोन खय बोसोर जाखो नोंनि बैसोआ खय बोसोर जाखोमोन आंनिया 14 बोसोर 14 बोसोराव हाबा जानो समायो नामा सोरखौ मा 14 बोसोराव हाबा जानाय र बुनांला बेया माथो प्रेगनेन्टबो Oh my God. Rabunaंला होमबा बिसोरखौ दिनैनो दानो जेलाव लांनांसिगोन मानो होनना बुङोब्ला बिसोरो आयेन बादै खामानि मावबाय आरो आयेननि बेरेखा खामानि मावबाय बेखायनो बिसोरखौ दिनै जेलाव लांनांगौ नोंसोरखौ बेखायनो माथो मोखां नायगोन हल्दार हमदो लानानै थ'दो नोंबो थ'बा थ' नोंबो